खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 डिसेम्बर 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन न'खराव दिनै गोजोन थासारि फैगोन जेरावबो जाफुंसारनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान बांनो हागौ गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ धोरोमारि बिथिङाव नाथाय गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनहोनोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहाबा दावबायहैब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान हानि जानांनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावनि गोसोनि लुबैनायखौ दिनै मोननोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन आरो गोबां खामानिखौनो मावफुंजोबनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिकबो जानो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजावबो मान मोनगोन बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सिगांनि बयबो जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजावबो मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोसोनि साननायफ्रा टेबार नांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावलांनाय खामानिफ्रा दिनै गुलुं गुजुं जानोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन मावलांनाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे जेंनाजों थाबथानोबो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय अननानै आरो हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां न'खराव गोरोबनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावलांनाय खामानिफ्रा थि समावनो दिनै मावफुंजानोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा
लोगो मोनलायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियानि आखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन गोसोआव बोलोबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव दिनै अनलायनाया बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों